लोगोफोर आं दिनै नोंसिनो आंनि इउटुब इनकामखौ खोन्थानो नागिरदों। आं बेसेबां खामायखो दासिमावहाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो मिन्थिगोन आं बेसेबां खामायो। नोंथांमोननो आं देखायनो नागिरदों दिनैहाय। जाय नोंथांमोनहा नायो फुल भिडिअखौ नायो अब्लासो मिन्थिगोन आं बेसेबां खामायो बेखौ देखायनो नागिरदों आरो नोंथांमोनहा नायलांदो। ओमफ्राय जाय गोदान बिसोरो नायखांबा ओमफ्राय साबस्क्राइब ओमफ्राय लाइक खालामना गालांदो लोगोफोर। जाय आंखौ सापर्ट खालामदों, जाय आंनि भिडिअखौ नायो, नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर जासिहरनाय थाबाय। मानोना नोंथांमोननि थाखायनो दा आङो इउटुबनिफ्राय फैसा मोननो हालायलायनाय जाबाय आरो जोबोद साबायखर जासिहरनाय थाबाय। दा आङो आंनि इउटुब स्टुडिअ'खौहाय आङो स्क्रिनाव होना होनोसै आरो नोंथांमोनहा नायलांदो माबायदि आं बेसेबां खामायो। लोगोफोर आं दा इउटुब स्टुडिअ'खौ अपेन खालामसै ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै आरोखि बेसेबां खामायखो। आया मारै 0.99 जाखो? थोत्स जाले। आया बिसेल' नङामोनब्रा $125 थारमोन। थोत्स मारै बिसेल' जाहैखो आयै 20,000 थाखाया बे थाइसेयानो नंबावा $1 नंबावा थैखागोनसोलै। लोगोफोर आं जास्ट नोंसोरखौ ट्रलसो खालामदों। माने आंना इउटुब चेनेला मनेटाइजेसन जानानै बावाखै। ओमफ्राय नै आंना दा भिउसआनो बारा फैया। माने फार्स्ट टाइमावहाय बिदिनो फैखायो, भिउसआनो बारा फैया आंनाव। एखमबा 400 एखमबा 500 खुनु लाब गैया। नै आं बेवहाय बे भिडिअ'आवहाय बेसेबां फैदों 644 माने बेवहाय भिउस फैदों। बेवहाय बेसेबां थाखा हाबदों होननानै नायोब्ला नै 0.06ल', बिराद खम। ओमफ्राय नैबे 2.2K आवहाय बेसेबां आर्निं जादों होनबा आं नोंथांमोननो देखायनि बेसेबां जाखो। नायदो नै 0.16ल' नोंथांमोन। 2.2K आवनो बिसेल' फैयो, 2000 भिउसावनो बिसेल' फैसा हाबो। होमबा मा लाब? होमबाथ' नों 5K थांबाबो नों $1 जाया। 10K 15K थांबासो $1 जाहैबावगोन। एखमबा जाहैबावा। नै आं इण्डियान मानियावहाय माबानानै देखायनि बेसेबां जायो। दा आंनावहाय एकाउन्टाव माने बेवहाय इउटुबावहाय 0.99 नालाय $1 जानो 1 फैसा ना मा होनो बे खम। दा इण्डियान मानियावहाय होनानै देखायनि आं बेसेबां जायो। बे थाइसे जाहांआ नोंथांमोनहा नायदो नै 81.39 रुपिसल' जायो। बिदिजों मा जानांगौ? 8,000 जागौमानि नोङो 8,000नि बारा जायागौमानि नोङो एकाउन्टाव सोनो हाया, मिथिबायना लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनहा फार्स्ट टाइम नायजेननायावहाय नोंगौ सानथारदोंमोन बे लोगोफ्रा। ओमफ्राय दा आंना मनेटाइजेसन जानायानो बावाखै लोगोफोर। माने सप्ता खनसेल'सो जादों। सप्ता खनसेयावहाय मारै बिदि एथ' बुरजा फैसा हाबनांगौ दे लोगोफोर, नोंथांमोनहानो मिथिखागौना। जायना मनेटाइजेसन जानाय बिथांमोनना माने जेनेबा भिउसआ बुरजा फैनाय जानांगौ। बिदि 1K 2K फैनायाव बिदि एथ' बुरजा फैसा मोना। माने मोनसे भिडिअ'आवनो 10,000 15,000 20,000 बिदि फैनाय जानांगौ। अब्लासो माने $1 $2 जालाहैयो। एखमबा जाबावासो नोंनि एडभार्टाइज फैनायनि सायावहाय आरो। ओमफ्राय दा सोरबा गामिनि मानसिफ्रा मा होनोमोनलाय, उमुगना इउटुब चेनेला फैसा मोनग्रा जाबाय, मनेटाइजेसन जाबाय होननाय लोगो लोगो गोगोम फैसा मोनो सानाखै बे। आरो सोरबा आंनि भिडिअ नायग्राफ्राबो बिराद फैसा मोनसिगोन सानाखै बे। दा नोंथांमोनहा बिदि साननो नाङा, फैसाखौ बिदि जानला मोनला मोनलाबाया। इउटुबनिफ्राय भिउस बुरजा फैबासो मोनो, नायग्राया बुरजा जानांगौ होमबासो फैसाया बुरजा हाबो। ओंखायनो दा इउटुबावहाय फैसा खामायनो होननानै फैजाया लोगोफोर, मिथिबायना। नोंथांमोनहा ओरैबायदि जाय गोदान इउटुबार, जाय मिन्थिफेरा बिसोरो बै गिदिर इउटुबार जेनेबा बर'नि इउटुबार मिहिर औवारि, एक्सट्रा इउटुबार, सोरबा एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड, बिथांमोनहा गोगोम खामायनाय देखायोना। बेसेबां आर्निं जाखो बेखौबो खोन्थानानै लायो। दाख्लैसो माने एक्सट्रा इउटुबारा गावनावहाय बेसेबां हाबदों बेखौ खोन्थादों आरो। बिथांनाथ' भिउसआनो 60,000 50,000 बिदि थांबावोसो। ओमफ्राय दा बिथांमोन बायदियासो थाखा खामायनो हायो, मिथिबायना। दा भिउस खमा बिदि फैसा आर्निं खालामनांगौआ बिराद खस्थ'। जाय गोदान, नोंथांमोनहा जेनेबा इउटुब चेनेल खुलियो बा दासिमबो मनेटाइजेसन जायाखै, बिथांमोनहा बिराद गोसो होयो इउटुबनिफ्राय आं
एरखम फैसा खामायनोसै उमुक मोनहानोबा बिराद खामायो होननानै गोसो बोरलाबायनोसै ओमफ्राय जेनेबा खस्थ' मस्थ' मनिटाइजेसन खालामनो हानोसै उनावहाय मनिटाइजेसन जाखांनानै फैसा मोनसिगोन साननानै माने गोसो होनोसै आरो ओमफ्राय भिउसनि थाखाय प्रब्लेम जासै बिदि जायो माने फार्स्टनिफ्राय नोंना कन्टेन्टआ मोजांखाबा भिउसआ बुरजा फैबाय थानायखाबा जेबो नङा आरो मोजां बिदिया ओमफ्राय दा नोङो भिउसआ खुनुरुखुम फैनानै नोङो मनिटाइजेसन खालामनो हायोब्ला ओमफ्राय बिराद प्रब्लेम जायो आरो ओंखायनो आङो बुङो जाय माने इउटुबाव फैसा खामायनो होननानै ओंखारबोदों नोंथांमोनहा खामायनो हानाय नङा भिउस बुरजा नङाब्ला नोंनि कन्टेन्ट नोंनि थाम्बनेल नोंनि टाइटेल बिराद मोजां जानांगोन दासिमबो रावबो मिन्थिया ओरैनोल' भिडिअ आपल'ड खालामो माने जास्ट गावखौहाय सिनायथि होनाय एन्टारटेनमेन्टनि थाखाय बयजोंबो सिनायजानायनि थाखायल' इउटुबाव फैनांगौ जाहैबाय थाखा खामायनो होननानै फैजाखाया नोङो साक्सेस जाखाया बुंनो हाया माने नोंना एखमबा समाव भिउसआ फैनो हागौ एखमबा समाव फैयाबो जानो हागौ ओमफ्राय इउटुबनि सायावसो आरो बियो ओमफ्राय नों गावबागाव कन्टेन्ट बानायनायनि सायाव ओमफ्राय दा माने बियो मोनसे इउटुबा जाहैबाय इउटुबनिफ्राय फैसा खामायनो होननानै बुङोब्ला बियो मोनसे आउट इनकामसो मिथिबायना जेरै नोंहा खामानि दामानि थायो साख्रि मावो अफिस थांलाय फैलाय खालामो बिदिखौ नोङो मावलांबाय था बेजों लोगोसे साइडजों जेनेबा इउटुबखौ लांफाबाय था आउट इनकाम जेनेबा आउट इनकाम माने नोङो जेनेबा नोंनि खामायनाय थाखाखौ बाहाया लाबोनो बे इउटुबनि फैसाखौ सम बाहायनो मोननाय जेनेबा थाव खरस बहाबा थांनायाव थाव खरस ओमफ्राय संख्रि फानलु जानो बिदियावसो बाहायनाय जायो आरो बाहायनो मोननाय जायो दा ओंखायनो इउटुबनिफ्रायनो जुदि नोङो जेनेबा इउटुबनिफ्रायनो आङो फैसा खामायनोसै न' बां लुनोसै गारि मथर बायनोसै बिदि सानजाया दे लोगोफोर दा नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा दे लोगोफोर आं बेखौनो खोन्थाबाय एसे एनैखौ नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर इन्टारेस्ट मोनदोंबा दे लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबाथ' नायबाय था लोगोफोर आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनहा सापर्ट खालामबाय था ओमफ्राय आङो बे चेनेलावहाय माने ब्लग भिडिअबो एखमबा रस्ट भिडिअबो एखमबा बिदिनो मा होनोमोनलाय इउटुबनि सोमोन्दैबो हगारनाय जायो नोंथांमोनहा मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर सापर्ट खालामदे लोगोफोर स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो जुदि नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंबा बिदिनो सापर्ट खालामदो शेयार खालामना होदो दे थेंक इउ फर वाचिं बाय